नैजिन जायो माथो लाइभआवबो जायोबा ओइ लाइभ मुस्किल होदों दा होमबालाय हा दखान नायना कम्पिटिसन गैया नोंनालाय खालामाखै नोंलाय आं मोनसे सिगां नङा डेन्जारमोन सानसेयावनो बेसेबांखि थांदों 70 सानसेयावनो चेनेला हा लाइभआव जायालै आरो मोनायाव जाया Hai Dinar 67 live oh live Jalan kan karena kelas 67 थांदोंमोन आंनि फंबाय लादों बेबो जेब्ला ओंखारदोंमोन बेयो 67 नङामोन आंना เฮ้ย र' प्रग्रामा जाथ'वाखैलै जाथ'वाखै खेलाया दान्दिसे समनि उनावसो जागोन 11 जन नायबावदों আমি এতিয়া বক্তব্য ৰাখিব বিচাৰিছোঁ সংগঠিত ফুটবল সামান্য সভাপতি চৈতন্য চন্দ্ৰ আমি সুবিচাৰক Kasi konsumen dia kayak enggak. आज असम के जूनियर लीग के फाइनल मैच के अवसर पर कारगिल में उपस्थित है उत्तर प्रदेश के बहुत ही लोकप्रिय आदरणीय मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा जी Dinar bro, man gila kayak nolai be. Man gila kayak bong.
ओइ बुं एसे लाजिनाय मोनबाय बेरायनो लाजिबाय फाग्ला फंबायफोरखौनो उनाव नुसिगोन उनाव साननैसोआव उनाव इन्जुरि इन्जुरिसो आधा खोन्दो हा नोंसोरनिया आधा खोन्दोखौ आधा खोन्थाखांबाय आधा खोन्दोआव इन्जुरि ना मानो गेलेयाखै होनना सोंदो मा बुंबावनो इन्जुरिसो दुखु गोनां बाथ्रा जाबाय बाथ्रा मास मोनसे जाबाय इन्जुरियानो लै एबार बोसोराव मा जागोनथाय चिरां दुवारा खेला स्टार्ट जाथ'वाखैलै फंबायमोन नै माबायासो माबा होबाय दं कैलान चुबे उसके एरिया में सभी खिलाड़ी को देखने के लिए सारे स्टेडियम भरे पड़े हैं पूरा स्टेडियम भरा था और जो फाइनल हो रहा था उसमें बारिश से जो आया हुआ टीम था दिखाया कि बारिश हुई गाँव में जो है बड़ा सा स्क्रीन लगा हुआ है हजारों लोग वहाँ पर आज यहाँ पर राजीव स्टेडियम में पूरा स्टेडियम भरा नै रिलैबाय गगनदीप जुवेल मनेस्वर खोमदोन जिगास मान गेलेयाखै बिसोर एन्सार इन्जुरि गासिबो इन्जुरि दिदोम औ दानसोरां औ आं औ मथा-मथि दा ट्रिटमेन्ट सोलिगासिनो बिराद क'क्राझाराव ट्रिटमेन्टसो सोलिगासिनो एकदम एबार बोसोराव सेसलै बिराद मोजां गेम गेलेनो मोन्दोंमोन खिन्थु चिराङा इसी तरह मेरा भी ये आपसे निवेदन है हमारे आसाम में जिस तरह से अपने हर जगह चाहे कोटा हो चाहे शांति हो चाहे यूपी हो चाहे ओइ माबा खोन्थानो मा नाममोन मेनेजार मोजां प्लेयारफोरानो लाइन आपआव गैया माथो नोंलै फंबाय मा बुंबावनो देरहागोन दिनैबो ओइनि आसोल माखाया मेनेजार माखाया जोबगोन ना जोबाखैब्रा कल्याण सुगोदी हमारे ऑल इंडिया फुटबॉल एसोसिएशन के प्रेसिडेंट नवोदोलेजी सुनीरा जी हमारे एमएलए ऑल द ऑडियंस विजिटिंग न्यूज डे मैं आप लोगों का समय लेना नहीं चाहता हम लोग फुटबॉल में देखने के लिए आया हूँ फुटबॉल काफी अफसास में पॉपुलर हो रहा है और अभी जैसे कैलाश चौबे ने बताया हम गुवाहाटी का नेहरू स्टेडियम को कंप्लीट रिनोवेट करके 600 करोड़ रुपया लगा के एक बहुत बड़ा फुटबॉल स्टेडियम बनाने का काम में आगे बढ़ रहा है एक स्टेट ऑफ आर्ट स्टेडियम हो अभी हम लोग दिल्ली में एक बहुत बढ़िया मल्टीपर्पज स्टेडियम का इनोवेशन किया बहुत ही खूबसूरत स्टेडियम है मैं कार्डियालय काउंसिल को भी धन्यवाद देता हूँ और सारे लोगों को एक अच्छा फुटबॉल मैच आज देखे इसके लिए मैं बेस्ट विशेष लिखी मेरा भाषण को समाप्त करता हूँ कारदम नमस्कार कारदम ओइ खेलाखौ लिभ होनाय जानाय नङा दे फंबायमोन गाबोन फुङाव नाय दे 7टायाव आं रेकर्ड बानायनोसै
लाइभआव मोजां नुवा Terima kasih.